kasih. Ayah. Oi, Uma. Yet. Halah. Aduh, pak lek. Gila. Ini. Ayo. Pak lek. Itu istilah kita dengan bila baik itu kenapa? Bijin dengan. Bijin. Tapi jungat. Gầu này cũng lằng nữa mà cái sao lằng nhưng mà sao đó đừng đằng cái gì bố đằng cái gì hà là sao này ông đây này bây giờ sao cứ vì là mà vì nó má sao vậy cái biểu mà á mà ba cứ thầu mình ra xin bữa ba xin ra vậy hay chả là hay Fogat. Fai. Toh. Siगांबो जाजाला माबा एब्रेनानैसो थाबाय ओमफ्राय दा नै बेराखौ जोबबा देलाय सोरांदोंमोन ओरै मोनसे खाथुना खाथुना Nih, fai. Jalan fai pinjam bida. Saya nagirdों he जाथों. Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय नै दिनै एकदम जोंहा मा जाखो चेन्ज खालामनांगौ जानानै फैदों अमानि जायगाखौ बेखायनो दा बुद्रुगासिनो आरो जों बुद्रुयो बेस्रा थांला गरमजों हे जाबाय नै एकदम हनै बे बिमायानो मा होनो आदार जाहोखो बायगरबो जालायलांबाय बोरैबा खर'बो देरबाय नै आदार मोनजाबाबो आदार जाया बिराद दुगैनो लुगैदों आरो थुखैयाना बिमाया बेखायनोथ' दा जों बे जायगानिफ्राय बेलेग जायगायाव लांनो नागिरदोंमोन आरो बोबाबो हाया बिमा सासे थांबाय फिसाला गबायना लेखा थिखोनो हाया बेखायनो थांबाय आरो बियो दहायथ' बुरखायबाबो हाखायासै जाहैबाय लोगोफोर नै दाना एकदम सेकेन्ड टाइम बुरखायफिनसै जोङो हायोना हाया रुबा बोबथिं जाबाय आहा आयौ दा नै जों लांफिननो नागिरदों जागोन ना जाया फैदो इलाय फैनो नागिरा बै सिंजों लांनांगोन ना बबेजों लादो बाराखैथ' दहाय बियो हा बारनो हागोन ना हाया थैनोसैसो गरमजों गोरा हमखा हगारबाथाय आरो खारफिनबावगोन बैथिं लांगोन आरो जोङो दे बाराखैलै दहायो दिबार सोलाय आयु हगारनांला बेनो फावगल आं मोनथिलालै खननै जाबाय
बेयाव आरो सेकेन्ड टाइम खारबोफिनबावबाय बियो बैसिम औवा बेरासिम मोनहैखाबायमोन आरो लामासिम मानसि थाबायग्रा मेन लामासिम माने आयदै दा नै आं खननै बोज्रोद जाबायहाय थैगोनसो थ' सेकेन्ड टाइम फैफिनबाय बियो एबार नै खनथाम बोफिनबाय आरो जोङो ना लोगोफोर नायलाय थ' लोगोफोर खनथाम जाबाय खनथाम माने ससे बोलाङो एकदम जोंखौसो बोबोफिनो आरो आयु गरमाव गावबो खुदै लिलिलाला गबाय अमाया दायोबो टाइम गैया लोगोफोर बेखायनो जों जुजिसोमबाय बायदोंमोन आरो नायनि आरोबाव हायनो हाया अनसुलि बिमाया दै रोगाना लाबोबाय नै फिसाला गिदिर नै मालाय आब'मोननिया गय बागानानो एकदम जि मोजां नै थाखायाव थाखायानो थाखा नै जि मोजां ना दै लुनानै होबाय अमानाव नाङाखैबा लां हाग्रा उरसोमथों लायबावगोन हाग्रायाव एखे उसुम जायो लायबावगोन बालां दै होदों दा एसे नै दै होनाया मोजां जाखोना गाज्रि जाखो दै एसे होनाय जाबाय आरो नै खुदै गबायहाय आब' 6 month जाहां जाबायमोन आरो ना लोगोफोर अमाया देरदोंमोन देरनायालाय ओमफ्राय दा नै जोंहाथ' जोंनि जायगायाव खादों खानाया बै आब' सासेजों आंजों ओमफ्राय नैबे आब' सासेयासो माने नैबेयाव बेलेगाव खादोंमोन आरो ओमफ्राय ओरै जादों बैयावहाय गोदान गय गायदों नालाय ओमफ्राय सोरनिबा बिदिनो लांदां थिंजायनिफ्राय फैयो आरो सोरनिबा मोसौ बोरमा बेबायदि हाबफैनानै गयखौ सिफायदोंनो बेखायनो बेरा होनो नागिरबाय आरो एकदम सोरगिदिं बेरा होनो नागिरबाय ओमफ्राय बेखायनो अमाखौ नोंसोरो बैथिं खाहैथ'दो होननायखाय माने जोङो दा बेबायदि चेन्ज खालामनो नागिरदोंमोन आरो जायगाखौ दा नै अमायानो थांनो नागिरा लोगोफोर आयु जि मेंबाय दा ओमफ्राय नै खुदै गला गलि जाबाय ओमफ्राय दै सोलायबाय आब'आ ओमफ्राय मोजां जादों ना गाज्रि जादों बेखौ जों बुजिनो मोनला बांद्राय माने गरमाव दैयाव हथात खरि दुगैबा बा थुखैबा बोरैबा जानो नागिरोनो लोगोफोर बेखायनो आं बोरैबासो मोनलायलांबायबो जि हा होनलायगासिनो नै लोगोफोर एकदम आवाज खोनालायथारबाय नायनोसै बेखौ लांनो हानाय नंला आयु गोलोमजोब्बाय आं थैगोनलै ओंखायनो आदारखौनो जाला बियो डाइरेक्ट खालामला दा आब' हो आयु बिस्रां दैयाव बेबायदि उन्दुबाय नै एसे दै लुनानै होनाय नै दै होफैफेराना आङो ओंखायनो गरम बारा जाफबनानै जाया होनदों आब' मानसियाव गरम बारा मिथिबावो नै बेस्रालाय नै खस्थ' मोनबायहाय जोंजोंबो बोजाबाय सान्दुं गोसायाव आरो फारसेथिं हे जाखानाय अमाखौथ' बोनो हायासै नै फैफिनबाय जोङो दाय नाजाफिनबावनोसै लांनायालाय दिनैनो लांखानांसिगोन जोङो उफाय गैयिखायसो नै एकदम बेरा होनायनि सिगां बख'नो होननानै जुजिदोंमोन आरो नै अमा आदारा नैबो थाबाय थाथोंसै औ नङाबा बैजों लांजागोन दा बेखौनो बारासै आरो बे अमाया बेनिफ्रायनो थांफिनबाय खननै फैदा आयौ गरमालाय फुट जाजोब्बाय बिदि जायो सोरबा सोरो आब'आ अमा बोनानै गोलोमदै गवासिनो जायो मोखाङाव गैलाहाय जाजोब्बाय नै होफिनबावनो नागिरबाय जोङो नै थुदो एसे बोखो हरलाय मोनोबाथाय गावदां ओरैनिफ्राय बारसावथारनाय हाखरथार
थ' थुदो थ' थुदो थांबालाय नैबेलाय उनाव ओरै फै राजा ओरै फैदो आंलाय नोंनो आदार होखायो थ' बेनिफ्राय थांबाबाय नामा नोंलाय बिलाइजों दै होदावबायना जों लांनांसिगोन नामा होनदां नै मालाय आरामसे उन्दुफिनबायसो नै होननानै थांगोन बियो मा खालामनो नै उन्दुफिनबायसो नै एसे बैहाय गोदावबासो जागौमोनहाय जोंबो बैहाय रां बुनोसैसो आयौ आदै बोनो हायालै बोग्रायाबो थ'दो थ' थुस थ' र' माबे है आं मोनथिया बिदिखौ खालामगोन बिदि मालायनि थाखाय थ' बोफैद'नो बिमाया